बरपेटा रोडनि बालाभिटा सतवानि टुप गामियाव एखुथा रोखोमनि मोसौ फिसा आजायनाय खौराङा ओनसोलनाङै गोसारनायनि उनाव सुबुंफोरनि गोसोआव सोमोनांनाय थासारि लाबोनायजों लोगोसे मोसौ फिसाखौ नायनो होंगो दोंगो जायो। मख'नो गोनां बाथ्रादि थांनाय शुक्रबारनि मोनाबिलियाव बरपेटा रोडनि बालाभिटा सतवानि टुप गामिनि चन्दन कुमार नाथनि मोसौ बिमाया मासे मोसौ फिसा आजायो। नखरनि सुबुङा गिबियाव मोसौ फिसानि महरखौ नुनानै सोमोनांनायजों लोगोसे गिखांनाय सोमजियो। मानोना मोसौ फिसानि महरा एखुथा रोखोमनि, मेगन थाइथाम, गन्थं मोननै। उनाव नखरनि सुबुङा मोसौ फिसाखौ जोथोनै लाखियो। गुबुन फारसेथिं एखुथा रोखोमनि मोसौ फिसानि जोनोम जानाय खौराङा लासैनो ओनसोलनाङै गोसारनायनि उनाव चन्दन कुमार नाथनि न'आव गोबां रायजो राजाफोरा मोसौ फिसाखौ नायनो होंगो दोंगो जायो आरो खायसे सुबुङा बे मोसौ फिसाखौ आनान गसाइनि सोरजि होनना फुजिलाङो। শুক্ৰবাৰে 10টা 10:30 বজাত ৰাতি একদম ভগৱানৰ আশীৰ্বাদ বুলি ভাবি লৈছোঁ। আমাৰ ঘৰতে বহুত দূৰৰ পৰা আহি আছে, গাড়ী লৈ লৈ চাব আহি আছে। মানুহে কি কয় নাজানো, এতিয়া ছোৱালী গৰু হৈছে বুলি আমি মা দুৰ্গাৰ আশীৰ্বাদ বুলিয়ে ভাবি আছোঁ। 3টা চকু আছে, ত্ৰিনয়নী বুলি। মুখ এটাই নে নাক দুটা, চকু 3টা। পূজা পাৰ্বণ সেৱা তেৱা কৰি আছে, কৈ আছে কিছুমানে দুৰ্গাৰ আশীৰ্বাদ বুলি বা মহেশ্বৰৰ আশীৰ্বাদ বুলি কৈ আছে।